Hi guys, आङो दा नोंथांमोननो मोनसे जायगाखौ देखायनो सानदों। दा आङो मोनसे जायगा दंफायो। नोंथांमोना सानदों दि आंनि बेकग्राउन्डआव बेसेबां हाग्रा, बे बबे जायगानि? नाथाय नोंथांमोना खोनाखादों गोदो गोदायनिफ्राय जे साल जरा माखु जरा होननाय माने पर्बत जरा। बे पर्बत जराखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। पर्बत जराया मोनसे गामि नङा, बेयो मोनसे एरियानि नामसो। दा बेखौ आङो दिन्थिगोन नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय। बे हाग्रा नुदों, बे गासिबो सालबारिजोब। दायो माने गोदोनि बायदि साल गैलिया। गोदोहाय बहुद गिदिर गिदिर साल दंमोन। दा माने साला फिसा फिसा जोबसै आरो। दा पर्बत जराया ओरैबायदि दासिमबो हाग्रायैनो दङ आरो इसिबां डेभेलप गैया। दा लामाफोरनि कन्डिसनखौ नुनो हागोन नोंथांमोना। आङो दा बे केमेराजों देखायगोन, नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय। आरो जायफ्रा आंनि बे चेनेलाव गोदानै दिनैनि बे आंनि ब्लगखौ नुबाय बा नायजेनबाय, बिथांमोनखौ आं मस्ट वेलकाम। आरो जायफ्रा आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोनखौ खावलायबाय जेन' साबस्क्राइब खालामो आरो लाइक खालामो आरो शेयार खालामो। नोंथांमोननि सापर्टआ आंनि थाखाय मोनसे थुलुंगा जागोन। आं बेखौनो देरि खालामला आङो आंनि दिनैनि ब्लगिंखौ रायजोफोर नैबे शो खालामदों। केमेराखौ आं एसे क्लियार देखायगोन। एसे क्लियार जायाखै, साफा नुवाखै। नैबेयाव नुनो मोनदों रायजोफोर, बे जाबाय हाग्रानि औवा आरो। बे औवाया पर्बत जरायाव मुंदांखा। बे औवानि मेवाखौनो गोबां मानसिफ्रा जायो, जोबोर गोथाव। बे औवाखौबो आं दिन्थिगोन नोंथांमोननो। बे औवा आरो जोबोर जांसि दङ। बेबायदि माने आङो गोथौ हाग्रासिम थांनो नाजागासिनो दङ। नाथाय गोथौसिम थांनो हानाय नङा, मानो होनोब्ला एसे गिनांगौ बायदि। ओंखायनो माने आङो गोथौसिम थांला आरो। दा आङो साइड साइडखौल' देखायबाय। बेबायदि आरो लामानि कन्डिसना फुरा गाज्रि, हाग्रा खना गफा दुब्लि। खनाजोंबो my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx it, baby. Let's not get ahead of my time. Oh, but I don't wanna miss you, baby. So I stand up and speak just my mind. Oh, नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदोंब्ला लाइक होदो, कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो। एसेनोसै, बाय बाय।